Daru sitla megon besrangna Zani sere adai modo khanai rumbangna Nangkau laga manjena Nang jengka taraizlaina Gosoa jabai pagela Baidisina kaida kalamo gosoa Mablaniफ्राय जाखो आं सानब्रेबायग्रा जौलिया आंनि बे गोसोआ नोंखौल' नुयो साया माया मान्दार बिबार बायदि जाहाबनाय सिदोब गुस्थि मा खोथा बुंनो सानदों नों गोसो गोरबोनि गामियारि सिखोला नों खानाया रुमबांबां फागोला गोसोआ जायो सोंहां माहां बबेनि जाखो मुङाबा माथो बबेयाव थांनो नोंनि जिउनि राजा जाना गेलेहैगोन नोंजों सिमां रायजोआव हारसिं हारसिं अरायबो आंनि गोसो मिजिङाव मिन्थिस्लाबै हरखाबै आंनि सिमांनि मुलुगाव गेलेफैखोमायो नों मिजिङाव फैयो नों ना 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 फोरमायगोन आं गोरबोनि राव खोनासङोब्लानो